आरो मानलिया खाओ उफ आसक सिराय बिखि काग्यखो रक सासे जोंनो आसके रोमान्टिक खलाय फुनुक दंमानो के जोंके ताम हनो लैथों दा दंनाय ना दखै तिंसानावै साकसाक मुइतुरबो फाङो थाङै तत्रा दखै खावै फासि साइ थैमा जानो हनो आंले वान सुक मालिया कपाल कबुन्यो बुजि मालिया ताम खाय दंसिना हनो हा साका गोथां दंमानि नो जालिया कपाल ताम ताम नुंना खलाय दंखा बुसकांनि सालरगताय तामले नुंना दंखो सब साइमान दंजानि लैखोमो सलकना फायदि नों सेराय ओइ दल रक बाहाय दं गाहाम दा नरक गाहामं फना आंले गाहाम याफिया आनि ततरा हामयां जा खरां रक एकदम हामयामा के फायो नरक तासारि आनि खरां खना तक ग्यामा हनै आव फायदि इनके दल रक जोंतिनि अब बिदिनि बिसिंतै ताइसा ताम भिडिअ न नायलै जाव नाय असामताइनि लै फेक जाग दा आगुय असामताइनि सुवाक फेक जाग दा आनि खुगन के कक हामयामा फायो तासारि आव असामताइ पाइखा लखि पूजा पाइखा हायपनो सिद्धि के फेक सुवाक के फेक गांजा के फेक आमरक तो पाया खुबले आमरक तंख जों बनन नायलेना थां दंग हाया दिबा आसो कक गोबां सावै ताम खायना हनो सेंलाय सिवान ता हंके बाना भिडिअ न काइसा लाइक खाइर दि ता हंके बा नरक नायके नायो भिडिअ का लाइक खाइले या हंके बा आंबो सेंना सेलेब जागता आं सायादे बा दल रक बरक सालो हंकां के प्रोग्राम नायना बागै कक जाबलायनाय फुं हर हंकां के जुआ गांजा बिरि नंगै खायलायनाय फुं यसन लायनाय फुं हिंता आबो काइसा बायदि बा काइसा बा हंकां के हजम उंगिया फुं अपं जागिया फुं कपा 5-6 जन बरक बा यसन जाखां के से आफ्रो से यगजाक मा हाय उंगै अपं जाक ओ मा मता मुंखा हनो पुरा यंगला करान मखांनो सलसुखाबले यो सनजाकमां हाबो कगो खलायमां अरबो ताइसे बिरि नंजाखंके बा मुसुक बसलै रगो भिडिअ सा सनामना जरा रिया बैकग्राउंड फाय केस केस इंलायु दल रग ओ असानि हर सुवाक नंगै केफेक अंगै मोसालाय सुखा यसनलाय सुखा फुं अबो तिप्रा जग बाय तिप्रा साया कपाल वानसा बाय तिप्रा जग सि यसन लाय सुखा कपाल आं खायरक सुखा बाइक अटनो किसिक थांनाय खाबले ओ गोमै वानसा मुसुक गोसा फियग रसिदि बाइक अटनि किसिक थांनाय खा नोंबा यसन जागमां कपाल एख्रेक तामो लै फेक जाग आं काहांखो खोनाया अ ताबोसि खोनावो सुवाक सि फेक जाग ना आं बाताय मोनसे सुवान सुक दंब्ला ताबुगला आराम नांजाक सुखा फुं बाइक अटरबो वानसानै इंजिन काहाम हनै बोखा तंथुक जाखा फुं ता बोखा सोरांखा आराम मान सुखा हिंदा ताम नर भिडिअ के नायले भिडिअ के लाइक खाइलाया हनो लाइक खाइदि ता भिडिअ न आं साइमान दङ न गेरा आनि भिडिअ गोबां कलग यानै किसान हनै आं साइमान दङ हायपनो नर भिडिअ के नायो भिडिअ के लाइक सिखाया आंगे आंबो सेलेक्ट जाक ता खक दैरानै भिडिअ सनामना आंके सेलेया दिबा आबागे भिडिअ न लाइक खाइले दि नरनि सापर मान के आं भिडिअ काम काहाम कताल कल के सनामनानि नरक लाइक खायांगे आं बाइक के सनामना हनो लाइक खाइदि ता बुंग न आंगे तिनि भिडिअ ले आसुक नों सिनाय दल रक भिडिअ न बाहाय नांजका कमेन्ट खलाय सादि एन जाजाक तंखां के भिडिअ न लाइक काइसे खाइरदि ताइबो आं नरं बागै कताल भिडिअ सनामना बागै मोटिवेट मानथुम हनै कमेन्ट सैरदि थांसिनाय ता हंके बाय मालाय फिनाय ताय कताल भिडिअ नि बिसिंतै यसन लाइमानि भिडिअ